जों दिनै सेकेन्डारि एडुकेसननि थानि जोंनि टिएसइउनि अंगय कायबा सानमंनो सानै जोङो जागा दिनै मेमोरेन्डाम कायसे याफारमानि डाइरेक्टरनि थानि ओ कायबा सानमानि बिसियाव पयला सानमं अंखा नरक सायमानो हास्तिनि रोंरक रग फोरोंनाय रंनि बेलायनो जोंजाल आबहाय गोबांमा रोंनक रग दङ जे रोंनक रग खरगनै खरगथाम बायसे तामहिननाय रोंनक ओ जागा फोरोंजागै दङ इनका आबनि बागै सोलोंनाय रग बेलायनो जोंजालका चाजाक जों जेते एडिसिनि कक सागेत ताइ बसे हामिया आबहाय गोबांमा स्कुल दङ जे स्कुल ताबैसा जाराते एचएम रक्से करै इनके पूरा ओवरऑल त्रिपुरानि जे टीचार क्राइसिस ओ टीचार क्राइसिस न जाते दाक्ति दाक्ति रिक्रुटमेंट खालायै ओ क्राइसिस न दूर खालायनानै अंथ सेकेंड जेता डिमांड तक माने चिनि नेशनल एडुकेशन पॉलिसी जे नेशनल एडुकेशन पॉलिसी नि बागै त्रिपुरानि एडुकेशन सिस्टेम बेलायनो प्राइवेटाइजेशननि फाइसिं थाङै दङ এবং जोंजालबो कसानाय गन्डाछरा रैसियाबारि इभेन जेनारेल एरिया रगबो आबहाय जोंजाल आबहाय परिकाठामोनि अभाब तंथ तिफाना जे ओ स्किम न बरक चालु खालायनानै नायो ओवरऑल भारत हा कतरबाय बाक्सा सिरि त्रिपुरा हास्तेवबो जों आबनो डिमांड खालायना आबनो रसाय नानानै बागै थार्ड जेटा डिमांड तंनाय नरक सायमानो 1978 सालाव पयला याक्सि बदल त्रिपुराखौ फायमानि यागल चिनि ककबर ककन रेकगनाइजेशन ककबर ककन रेकगनाइजेशन रोथानि जे 1979 नि 19 जानुवारि रेकगनाइजेशन मानैसों 1980 नि सिमी क्लास 1 नि सिमी क्लास 10 जरा ककबरक साबजेक्ट चालू खालायजाक माने जत स्कुलते केबिटि टीचारबो नियोग खालायजाक माने बिनि परे 1995 एबा बिनि परे फाना याक्सि बदलनो ककबरक साबजेक्टनि बागै टीचार नियोग खालाय माने फियाकबा ताबुकबो आबहाय गोबांमा स्कुल दङ जे स्कुल रग ककबरकनि टीचार करै सोसिनि डिमांड तंनाय जेहेतु गोबांमा आबहाय ककबरकन तुयै एमए खालायजाक बिएड खालायजाक गोबांमा आबहाय दङ आबनो तुयै जाते ककबरकनि टीचार नियोग खालायजाकना अंथ शुद्ध साबजेक्ट चालू खालायखे अंगिया ककबरक टीचारबो नियोग खालायजाकना अंथ लास्ट जेता चिनि डिमांड दङ आबंका स्कलारशिप नारा नुना बिसि बुरुम बुरुमनो रों सोलोंनाय रक स्कलारशिपनि जोंजालबाय जोंजालक लायो फियाकबा तामनि बागै ओ जोंजालावना नां आबनो तुइनो जों तिनि ओ जागा बबाय मालाय कक साका जे आबहाय फाइनान्सियल रग जोंजाल तांनांथ कारण स्कलारशिपनि ऊपर डिपेंड खालायै गोबांमा सराय रक बिएड नार्सिं आबहाय परित जों ताकलायते केसे नुखा एनआईटी बा जरा टेक्निकल कलेज परिनाय रंनि बरंनि पयला 78 बा 80 हजार खाय रां हाममानि बिनि परते एसे बरंना नोटिफिकेशन रजाखा बरं रां किफिलिरिदि इनके आबो जे प्रॉब्लेम ओ प्रॉब्लेम न जाते सॉल्व अंत इनके आबनि बिसिङो जों जतनसे नांमानि जे फोर्थ पॉइंट तंग माने आबंका जे जों ककबरक टीचार जे नियोग खालायदि होने जों सामाने ओ जागा जों डाइरेक्टर बा कक साइ जों साइमानखा जे बरक अलरेडी डिपार्टमेंटनि सिमी बरक हापांनो रिक्वेस्ट रहरका जाते दाक्ति दाक्ति ककबरक टीचार नियोग खालायजांना बागै फियाकबा हापांनि जे ताबुनि जे बीजेपी आईपीएफटी हापां बरंनि मुचुंमा करै ओ मुचुंमा करैयाव माने बागैनो बरक ताबुसा जरातै ककबरक जे ककबरकनि टीचारनि बागै गोबांमा एमए पाइजाक फानो बिएड खालायजाक फानोसे बर नियोग खालायजा अंगि दं माने हिंगे तिनिनि ओ डेपुटेशनो आं टिएसनि तांफां सुजित तिफ्रा आचुकफां नेताजी देबबर्मा ओ जगह बयार दीपशानो देबबर्मा अंकित कमलजित मुरासिंह अक जों खरगबानि सेकबां ओ जगह जों ओ जगह फायै जों ओ जगह मालाय खाबोबाय